बेखौ लाबोफिननायनिबो बिनि फैफिननायनिबो जेबो मैलो गैया। मानोना रसमाया फैनोनो गोसो गैखालामोन, नाथाय बेखौ जबरदस्तिसो लानानै फैफिनदों। स' हेल' लोगोफोर, गुड मर्निं। नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय आरोना। नोंथांमोनाथ' नुबाय दंखायो फेसबुकआव बा इउटुबाव दा साननैसो ससियेल मिडियायाव सोलिबाय थानाय रसमा ब्रह्मनि नैबे न'आव लाबोफिननायनि भिडिअफोरखौ नोंथांमोना गोबाङानो शेयार जाबाय थानाय नुखादों जानो हागौ आरोना। ओमफ्राय आं बिनि सायावनो दा मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदों आरो दा रसमा ब्रह्मआ खारफिनबावगोन नामा, नै बिनि सायावनो नोंथांमोना मोनसे आपडेट भिडिअ नायनानै लाफिन आरोना। नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नैबे आपडेट भिडिअखौ। सासे ब्रादारा मा बुंदों रसमा ब्रह्मनि सायाव नोंथांमोना फुल नायनानै ला। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना। बिदिब्ला लोगोफोर, फार्स्टआवनो नैबे आपडेटखौ नायनानै लाग्रो, नैबे ब्रादारा मा बुंदों। दिनै आं बुंनो फैदों बे रसमानि बिसय आं बुंनो फैदों। रसमाखौ दिनै लाबोफिननायनि बा बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसननि नाजानायाव नागिरनानै मोननानै लाबोफिननायाव दिनै जोंनि गोबां पाब्लिकफ्रा दिनै रंजानाय बा गोजोननाय देखायदों, बा रसमाखौ ठाट्टा होनो थाखाय, निन्दा खालामनो थाखाय पस्ट होदों। मोननै अपसनाव दे, सोरबाया रसमाखौ मोनबोफिनबायनो होननानै मोनसे गोजोननायाव दिनै पस्ट होदों, सोरबाया दिनै रसमाखौ निन्दा खालामनायनि थाखाय दिनै पस्ट होदों। मोननै खेथ्रआव होदों। नाथाय आं दिनै मोनसे खोथासो बुंनो नागिरदों। रसमाया दिनै गाव गोसो बायदि गावनि न'खराव फैफिनाखै। रसमाखौ दिनै बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसननि नाजानायाव नागिरनानैसो हमनानैसो लाना फैदों। खोनानायाव दै, खोनानायाव। नाथाय बियो गावनि गोसो बायदि फैदों ना बिसोर हमनानै लानानै फैदों, बे मोनसे सोंलु। दिनै जुदि रसमाखौहाय बेबायदि नागिरनानैसो जुदि हमनानै जुदि लानानै फैदोंब्ला, रसमाखौ दिनै बेबायदि नागिरसो दिनै हमनानै लानानै फैदोंब्ला, बेयो मोनसे गोजोननायनि बाथ्रा नङा। मानोना रसमाया फैनोनो गोसो गैखालामोन, नाथाय बेखौ जबरदस्तिसो लानानै फैफिनदों। बे मोनसे पइन्ट दै, साननानै नाय। जुदि रसमाया गमामायै गावनि गोसो सोलायनायजों गावनि हौवा, गावनि गथ'खौ सिन्था खालामनानै जुदि फैफिनदोंब्ला बेयो मोजांनि बाथ्रा। नाथाय जुदि हमनानैसो जर जुलुमैसो जुदि बेखौ लाबोफिननाय जादोंब्ला, बिनि गोसोआ जुदि गावनि फिसा आरो गावनि हौवा, गावनि न'खर परियालखौ जुदि अननो हानायानो जुदि गैलाब्ला, बेखौ लाबोफिननायनिबो बिनि फैफिननायनिबो जेबो मैलो गैया, जेबो मैलो गैया। नाथाय जुदि रसमाया गावनि गोसो बायदि जुदि फैफिनदोंब्ला, बियो रसमानि न'खर, रसमानि बे फिसाजो आरो बिनि हौवा, बिनि न'खरफोरनि थाखाय बियो मोनसे गोजोनथाव, रंजाथाव बाथ्रा। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेनो जे गमामायै रसमाया गावनि गोसोजों गावनि हौवा आरो गथ'खौ अनफिननो हागोन ना हाया? अनफिननो हागोन ना हाया? दिनै आं रसमाखौ बुंदों दिनैहाय। दिनै रसमानि थाखाय बिनि बिसाया, बिनि गथ'आ गोबां सैनो गोनां जाबाय, लासिंसिंबो जानो गोनां जाबाय। जुदि बेखौ साननानै जुदि रसमाया सोलायनानै जुदि सिगांनि बायदिनो जेब्ला जुदि आखलाव थायोब्ला, गावनि फिसायखौ अननाय, गावनि गथ'खौ अननाय, गावनि न'खर परियालखौ अननाय, बेबायदिनो जुदि गोसोआव जुदि थाफिनोब्ला, निस्सय रसमाखौ दिनै समाजाबो अनसायगोन, निमाहा होगोन, आरो रसमाखौ बयबो मा खालामगोन? सापर्ट होगोन, हेफाजाब होगोन। बेयाव खुनु बोराबनाय, नायनो बानाय, निन्दा खालामनाय बियो थानो मोननाय नङा बा थानाय नङा। बेनिखायनो जुदि गमामायै रसमाया जुदि गावनि गोसो बायदि फैनानै दिनै गावनि फिसायखौ अनफिनोब्ला, बा फैबाय नागिरनानै लाबोजाबायब्लाबो जुदि फैफिननानै गावनि हौवाजों जुदि अनज्लायनानै जुदि थाफिनोब्ला, निस्सय गामिनि समाजाबो नोंखौ मोजां नोजोरजोंनो नायगोन। मानोना जों मानसि, जों दिनै सोरखौबा
नों गाज्रि नों बेबायदि बिसाराव थांबाय होननानै जों रावखौबो आसि थुबाय थानो हाया जुदि जोङो सोरखौबा आसि थुबाय थायोब्ला बे आसि थुबाय थानाया जों आसि थुग्रानियावनो माब्लाबा समावहाय बेबायदि समस्याया जोंनि जिबनावबो जागोन दा बेनिखायनो आं बेखौनो बुंगोन जे रसमा नोङो लाबो जाबायब्लाबो नों जुदि गावनि फिसाखौ जुदि अनोब्ला गावनि न'खरखौ गावनि फिसायखौ जुदि अनोब्ला नोङो सिगां जेरै रसमामोन दाबो बेबायदि रसमाहैनो नों थानांगोन अब्ला नोंखौ समाजा नोंखौ थाइनै मेगनजों नायनाय नङा थाइसेल' मेगनजों नायगोन बे जाबाय रसमा होननानै नायगोन बे रसमा होननायनि सिगाङावहाय मोनबो सोदोबखौ दाजाबदेरनाय नङा आं गासैबो बाथ्राखौ बुंनो इच्छा गैया नाथाय जोंनि बे भिडिअ नायगिरिफोरखौ आं बुजिनो थाखाय खावलायबाय मानोना मोनफ्रोम रावखौहाय समाजनि गेजेराव बा ससियेल मिडियानि गेजेराव बुंफोरजोबनायाबो मोजां नङा दा रसमा दिनै ससियेल मिडियायाव थांनाय जेब्ला नों खारदोंमोन गोबां दावरावमोन जेब्ला नोंखौ नागिरनानै लाना फैबाय दाबो दावराव बयबो पस्ट होदों नाथाय आं नोंनि जिबनावहाय बोलो होनो इच्छा खालामदों मानोना मानसि हिसाबै सोरबाया मालाबा समाव गालेननो हागौ गोग्लैनो हागौ मानोना जों मानसि हिसाबै माब्लाबा समाव जों गावखौ हमथानो हायै जायो आरो बे हमथानो हायै जानायावनो जोङो गोग्लैफ्लाङो बेनिखाय सिगाङाव जेरै रसमामोन दाबो बेबायदि रसमाखौनो जाना थागोन होननानै आसा आरो मिजिं खालामनानै आरो बयबो रायजो राजाखौ सिगाङाव जेरै रसमा होननानै जों सिनायोमोन दाबो बेबायदिनो रसमा होननानैनो सिनायगोन होननानै आङो रायजो राजाफोरखौबो आङो मिजिंथिबाय मानोना सोलायनाया गोनां गाज्रिखौ जोङो गाथबना दोननाया मोजां नङा गाज्रिनिफ्राय जों बोखांना लाबोनायासो जों सुबुं माहारिनि मावनांगौ गुबै बिबाना खोनाबाय औ आं दानसे मानसिनिफ्राय खोनालाबायदों रसमाखौ मोनबाय होननानै बेखौनो नोंनाव सोंहरदां मोननायखौ मोननाय होनाबा मारैथो मानो थगायनोब्रा बाबु ओमफ्राय हिनजावनि न'खरनि ओमफ्राय गाव हौवा थांनो लायबाय हौवाया थारमाने माबा दङ ना मोनसे लेखा दङ हजोंनिफ्राय मानसिया रिसिभ जादोंना जायाखै दा औ नों बेखौ लेखायाव सहि होना हरनांगोन ना थानायाव जमा होनांगौ ओरैनो बे जोंनि बड'नि वालपेपार ना मा होनो वालपेयार ना मा होनो औ बेसोर हमखो ना पुलिसफोर हमखो ज' बायदियानो जाहैबाय पुलिसफ्रा बांसिन जाहैबाय थारमाने ओमफ्राय हौवाखौ लाबोफाया ना लाबोफाया हौवाखौ बोरै मोनबोबावनोब्रा बाबु हौवाखौ लाबोला होमबा लाबोनाय जानाय नंला बेखौ बोरैथो मोनबोबावनो हिनजावखौल' लाबोसिगोन ने हिनजावखौल' लाबोसिगोन नों हौवाखौथ' नोङो फारसेथिं आइनावबोथ' दा मथा मथि गभर्नमेन्ट आइनावथ' सोलिखालानो जाहैबाय औ गैया जोंनावसो बिदिया सोलियोमोन दा बाहेरायावसो जाहैबाय मानसियाबो औ आरो बेखौ लाबोनांगौ थाखा फैसानि खोथा थाहैबाय सोर फैसा गारनानै लाबोबावनो फ्लाइटजोंसो फैगोनदां होमबा नामा फ्लाइटजोंसो फैगोन सिगां आदाखौनो सोंहरदां बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ भिडिअखौ नायनानै आरो नोंथांमोना फेसबुकाव नुखाबायबो जानो हागौमोन आरो लोगोफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ गोदानै नायफैदों अननानै कमेन्ट खालामनानै खिन्थाहरनो दाबाव बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन